बे गावनि दुर्बलता थांनाय 17 बोसोर बिथाङा जे करापसन खालामबाय बिटिसि सरकारखौ 3000 करोड़ टाका दाहाराव गोदो होना गालांबाय दा आरो बे दाहारखिनिखौ सुफुंनायनि दायित्वखौ जों इतिमধ্যে लाबाय इतिमধ্যে जों सुख'नानै 500 सोबो गैला खोमा 500 सो एसे खमसो दङसो सुख'नो गोनां हाग्रामाया गाव जाम्बा जानो हागौ खिन्थु रायजोफ्रा जाम्बा नङा सोर मा मावदों सोरनि थाखाय मावदों सोर बबे लामाथिं थांदों बबे लामाथिं दैदेनलाङो जातिखौ बेखौ रायजोफ्रा सिनाय रोङै नंलिया बेनिखायनो बिथांनि बे प्रसार खालामनायाव रायजोफ्रा फोथाया दा बेनिखायनो जों गियाखै दा हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ बासायनोमोनब्ला थांनाय पावारनिफ्राय दोरोदखांनायनि उनावनो रायजो राजाफोरनि गेजेराव बे इस्युखौ लानो खामानि मावनांगौ खिन्थु बिथाङा बेखौ खालामनो नागारै बर' रायजो राजाफोर प्राय 6 मास आनज्रायना थानानै सोरखौबा थाखा साखा जाहोनानै थाखानि घुस होनानै पावाराव फैफिननो जिथु नाजादोंमोन जि सिमांजों बिथाङा प्रेक्टिकेलि इमप्रेक्टिकेल बायदि सिमांजों बिथाङा जिखिनि खामानि मावदोंमोन 6 माससो बर' रायजो राजाफोरा गोजानाव थानानै दा बेबायदि होलो बोलो खालामनानै जेबायदि जेबो उपाय मोनैखाय फेलें जानायखाय दिनै नंखायखौनो रायजो राजाफोरनि गेजेराव फैनानै प्रमद बर'नि एगेन्स्टै प्रसार खालामगासिनो दं प्रमद बर'आ रायजो राजानि थाखाय खामानि मावदोंना मावाखै बिटिसिनि थाखाय खामानि मावदोंना मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दं दिनै हाग्रामा महिलाया बर' रायजोनिफ्राय गोजानाव थानानै जों बिटिसि सरकारा मा मावदों बेखौ बोरै मिन्थिनो बिथाङा बोरै नुनो दिनै बिथाङा जातिनि थाखाय खामानि मावबा खालि पावाराव थायोब्लासो खामानि मावनो हाया पावारनिफ्राय दोरोदनानै थानानैबो जातिनि समाजनि मोजां थाखाय खामानि मावनो हायो खिन्थु बिथाङा दा दिनै बर' जातिखौ सिबिनो गोसो गैयैखाय खालि पावारखौल' नांगौ जानायखाय बेनिखाय प्रमद बर'खौ बोरै नंखाय बाला बुंनानै बोरै पावारनिफ्राय होखारनो हागोन नामा बेबायदि मोनसे मावगोन बेबायदि सिमां होननानै खामानि मावनो ओंखारदों आरो बेखौ रायजो राजाफ्रा खुनु दिन चान्स होआ दिनै जों बुङा जों चान्स होआ खिन्थु रायजोफ्रानो चान्स होनाय नङा खारन रायजोआ बिथांमोननि सायाव फोथायनाय गैलिया आरो फोथायनाय गैयैखायनो थांनाय बाराव बिथांखौ सरकारनिफ्राय बोख्लायदों आरो बिथांखौ फोथायनोब्ला बिथाङा सरकार दानांगौमोन आरो ओमफ्राय दा बाब्राबाबो दाथ' सरकार दानो हालिया खारन बिथांहा जि समाव सोद्रोमा 17 दंमोन 17 जन सोद्रोमा दंमोन बे समावनो बिथाङा सरकार दानो हायाखै दिनै बिथांनि मावथिफ्रानो बिथांनि एमसिएलएफ्रानो गायै गायै थांनानै मात्र 11 जनल' दंसै 11 जनजों बोरै सरकार दानो बेनिखायनो बिथाङा दा बे गावनि दुर्बलता थांनाय 17 बोसोर बिथाङा जे करापसन खालामबाय बिटिसि सरकारखौ 3000 करोड़ टाका दाहाराव गोदो होना गालांबाय दा आरो बे दाहारखिनिखौ सुफुंनायनि दायित्वखौ जों इतिमধ্যে लाबाय इतिमধ্যে जों सुख'नानै प्राय 500 सोबो गैला खोमा 500 सो एसे खमसो दङसो सुख'नो गोनां दा बेखिनि दाहार खालामना गालाङालासिनो रायजो राजानि खामानि मावनायबा दिनै बिटिआर ओनसोलनि लामा सामा जोंजोबगौमोन बिटिसि ओनसोलनि स्कुलफ्रा हयथ' गोबाङानो 10% नङाबा 50% न'फ्रा मोजां जागौमोन आरो रायजो राजाफ्रा जेरावहाय दै मोनलाङाखै बिथांमोन दै मोननायनि बेबस्थाखौ मोनगोन खिन्थु बिथाङा सरकारनि रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनो गोनां थाखाखौ हारसिं जानानै दोननानै दिनै गासैबो माबायानो बांसिनानो सिडि फान्डनि दा माबा जानानै दं दाहारा आरो सिडि फान्डआ बे हाग्रामानि पियरलि बिनि हारसिंनि माबा फान्ड बेलेग बेलेग डिपार्टमेन्टनि फान्डखौ बे सोना लानानै सिडिआव सोना दोनसै ओमफ्राय गावनि डिपार्टमेन्टनिफ्राय खामानि रायजोफोरनो खामानि जाहा दाजा फैसा फान्ड गैया होनना मिथिनानैबाबो खामानि मावहोनानै दा दाहार गोबोहोनानै दोनदों बेनिखायनो बिनि बेबायदि दाहार बे गालांनो नाङामोन जुदि रायजोखौ मोजां मोननायबा एरियानि जौगानायखौ मोजां मोननायबा जायगाखौ गावनि बिमा हादोरखौ मोजां मोननायबा बेबायदि दाहार गोदो होनामोन दिनै बिथांनि बे सिमाङा जि गावनि बिमा हादोरखौ दाहार गोदो होना गालांबाय बे बिमा हादोरखौ मोजां मोनो होननानै बुंनायखौ सोर रायजोआ फोथायनो दिनै जोंनि सरकारनि समाव अन्तत बेबायदि दाहार जायाखै जों जिखिनि आसनि लादों बेखौ कमप्लिट खालामदों जायफोर ठिकादार बिथांमोननोबो जों बिल होदों रावनोबो बाखि दोनाखै बेनिखायनो हाग्रामा महिलारि जिबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरनि मेगनाव हाद्रि सारनो नागिरदों रायजोफ्रा एसेबां जाम्बा नङा हाग्रामाया गाव जाम्बा जानो हागौ खिन्थु रायजोफ्रा जाम्बा नङा सोर मा मावदों सोरनि थाखाय मावदों सोर बबे लामाथिं थांदों बबे लामाथिं दैदेनलाङो जातिखौ बेखौ रायजोफ्रा सिनाय रोङै नंलिया बेनिखायनो बिथांनि बे प्रसार खालामनायाव रायजोफ्रा फोथाया बेनिखायनो जों गियाखै जे बिटिसि सरकार प्रमद बर'नि नेतृत्व जि सरकार बे सरकारा मोजाङैनो सोलिगोन आरो जों फोथायनाय दं
रायजोफोरा नेक्स्ट इलेक्सनावबो UPPL खौनो गादियाव फज'नो बरायो